खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बाक्सा जिल्लानि आमबारि पिसिडिसिआव दुखुथिया निखावरिफोरा जब कार्डनि खामानि मावनो मोनाखै। बासुगावआव फुलगुरि पिसिडिसिनि चेयारमेन दीपांकर दासआ खौरांगिरि मेल खुंदों। गोजोन गोरोबथानि उनावबो रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव थानांनाया जोबोद दुखुनांथाव। बुहुमाव बेबायदि रावबो थाफेरनाङाखै बुंदों हाग्रामा महिलारि। बरमायाव गोख्रों लामा जाब्रबथाय सासेनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम हालोदाव। भुपेन बरानि फायार ब्रिगेड आरो पिजुष हाजरिकानि कमिसन बरा खन्थाइया आसामनि राजनितिकआव जायगा मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जाख्ल'नाय गैयै आरो बयनिबो जौगानायनि थाखाय खामानि मावनो होननानै गोहोआव फैनाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा दुखुथिया निखावरिफोरखौ लानानै इनाय राजखान्थि खालामनाया लासै लासै सोराङाव फैदों। बाक्सा जिल्लानि आमबारि पिसिडिसिनि बेंखनाव 2 नं काटालिगाव सानजा सान्थिपुर गामिनि सा 20 दुखुथिया निखावरि नखरनि आइजोफोरा MGNरेगानि खामानिखौ जब कार्ड थासेयावबो खामानि मावनो मोनाखै होननानै अजद दैखांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला पिसिडिसिनि मेम्बार बिरद बसुमतारिया बैसोर निखावरि आइजोफोरखौ नोंसोर BPF दोलोनिसो मानसि बेखायनो नोंसोरो बे खामानिखौ मावनो मोना होननानै बुंदों। बेनि अनगायैबो जायफोरा मावनो गोसो दङ बिसोरो साफायाव 1000 रां जमा होग्रोनांगोन होननानैबो पिसिडिसिनि मेम्बार बिरद बसुमतारिया बै आइजोफोरखौ बुंदों होननानै अजद सिखारदों। नाथाय गोरिब नखरनि आइजोफोरा एबा सुबुंफोरा माबोरै BPF UPPL कंग्रेस एबा BJP राजनितिक खालामनो हानो जायहा बोथिसे जानायनि थाखायल' साननो गोनां जायो बिसोरबायदि सुबुंखौ राजनितिकनि हाब्रुजों सारलानानै गामि दरसेनिनो मोनसे समाजखौ बोखावनो नाजानाया आथिखालाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो सोरखारा लाजिनांनांगौ होननानै जायगानि गोबाङानो बुंसोलायदों। चिरां जिल्लानि 13 नं चिरां दुवार बियाबनि बेंखनाव थानाय फुलगुरि पिसिडिसिनि चेयारमेन दीपांकर दासआ रबिबारखालि बासुगावआव गावनि सायाव जाख्ल'नायनि अजद होनानै नंखाय होननानै खौरांगिरिनि मेल खुंदों। जुदि गावखौ रां जाख्ल'नायनि सोरबा फोरमान होनो हायोब्ला गाव जोबथेसालियाव थांनोबो राजि दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेनि अनगायैबो दीपांकर दासआ बुंबावदों दि गाव चेयारमेन जाजेननायनिफ्रायनो गावखौ माखासे पिसिडिसिनि सोद्रोमाफोरा गावखौ चेयारमेन हिसाबै मानिबोआखै आरो बिसोरनो गावनि सायाव गोबां खैसार साबोबाय थादों। गावनि बेरेखायै अजद होनाया गासिबो नंखाय आरो बे बिथिङाव लेङाइ एबा भाइस चेयारमेन आरो गावनि बेरेखा होननानै दीपांकर दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। BPF दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदों दि आथिखालाव बिटिआर गोजोन गोरोबथा खालामखांनायनि 2 बोसोर उनावबो NDBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव थानांनाया जोबोद दुखु नांथाव। मानो होनोब्ला सोरखारजों गोरोबथा खालामखांनायनि उनाव सागानगिरिया दासिम रावबो जोबथेसालियाव थाफेरनाङाखै नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव बेफोरखौ नुनो मोनदों। क'क्राझार जिल्लानि दतमा ब्लक कमिटि BPF दोलोनि 53 बोसोरारि गेवलां मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बयनिबो सिगाङाव बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारिया बुंबावदों दि आथिखालाव BPF दोलोआ गुबुन मोनसेबो दोलोजों एलायन्स जायाखै आरो जानायबो नङा नाथाय फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि सिगां बेनि सोमोन्दै सानगोन। आथिखालाव BPF दोलोनि 3 MLA फोराल'नो बिधान सभायाव सोरखारखौ हेफाजाब होगोन जाहाथे समष्टिनि रायजो राजाफोरा सोरखारनि असनिफोरखौ मोननो हायो आरो बेनिफ्राय रावबो नासयजानाङा। ओजोंहाय दतमा बियाबनि MCLA प्रकाश बसुमतारिया बुंदों दि BPF दोलोनि हालोदा सिगांनिख्रुइ साबसिनसो जाबोगासिनो दं। मानो होनोब्ला प्रमद बर'आ दैदेननाय UPPL आरो BJPनि सोरखारा मा मावदों एबा मा मावाखै बेफोरखौ नोजोर होगासिनो दं आरो रावबो रायजो राजाया बिसोरनि सायाव जेबो गोजोनाखै। बाक्सा जिल्लानि बरमा 31 नं राजा लामायाव रबिबारखालि फुंनि समाव गोख्रों लामा जाब्रबथाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सानजा बरमा सकआव 31 नं राजा लामाखौ AS14L9329 नम्बरनि गंसे बाइकआ 3 सुबुं गाखोनानै बारस'नो नाजादोंमोन। बे समावनो हरखाबै गोख्रै फैबाय थानाय साखा खबब्रै गंसे एल्ट' गारिजों सौख्लायजालाङो। जाहोनाव बाइकनि 3बो फोरसा-फोरसि गोग्लैदोंमोन। बे समावनो एल्ट'नि उन फैबाय थानाय WB23A
KS6350 नम्बरनि गंसे ट्राकनि साखा सिङाव गोग्लैहैनानै सनिया बसुमतारी मुंनि सासे 9 थाखोनि फरायसुलिया जायगायावनो जिउ गोमायो। बेनि अनगायैबो सुस्मिता नार्जारी मुंनि गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों। कलागुरु विष्णु राभा गोजौ फरायसालिनि फरायसुलि सनिया बसुमतारी आरो सुस्मिता नार्जारी मोनहा सानैबो अदालबारि गामिनि होननानै सुलुङाव फोरमायदों। जोखोम जानाय सुस्मिता नार्जारीखौ लोगोनो बरमा मेडिकेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो उननि समाव गाहामसिन फाहामथायनि थाखाय नलबारियाव रिफार खालामनांदों। बाइक सालायग्रा मानास बर'आ एसेल' जोखोम जानानै थादों आरो आथिखालाव बहाबा आन्दोआव आनज्रायनानै थादों होननानै पुलिसनि सुलुङाव मिथिहोदों। लहाखौ लहाजोंसो दानस'नो हायो होननाय बादिनो आथिखालाव आसामनि राजनितिकआव खन्थाइजों सोंखारनायखौ खन्थाइजोंनो फिन्नाय होफिननाय बादिनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि फायार ब्रिगेड खन्थाइजों मन्त्रि पीयूष हाजरिकाखौ सोंखारिनाय रावफोरखौ उल्थायै खन्थाइनि रावजोंनो मन्त्रि पीयूष हाजरिकायाबो कमिसन राजा मुं होनानै खौरांगिरिनि सिगाङाव खन्थाइ आवरायफिननायखौ नुनो मोन्दों। मन्त्रि पीयूष हाजरिकाया गावनि खन्थाइनि गेजेरजों भुपेन बराखौ कमिसन जाग्रा राजा, बांलादेशीखौ रैखाथि होग्रा राजा, सनिया आरो राहुलनि आथिं हमनानैब्लाबो राजा जागोन बायदि बुंनानै लाजिफोनांनो नाजादों। बे बिथिङाव करिमगन्जनि कंग्रेस एमएलए कमलकय पुरकाइतआ बुंदों दि आथिखालाव बीजेपी खुंथाया गावसोरनो कमिसन जागासिनो दं आरो कंग्रेस दोलोखौसो बदनाम खालामनो नाजादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।